बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि 2021 आरो 22 मायथाइनि इउपिनि एनुवेल प्लान अपारेशननि दा प्रथम मोनसे आसनि गगामुख आनसलिकआव मोननो हादों। दा बे हिसाबै दिनै मानगोनां बिकेडब्लिउसिनि चिफ मिनेश्वर बसुमतारी बिथाङा दिनैनि तारिखआव 27 नभेम्बर तारिखआव बेखेवजेननायनि खामानि मावनो गोनांमोन, किन्तु बिथाङा गावनि देहाया एसे उसुख जानायलाय बेमार जानायलाय बिथाङा फैनो हायाखिसै आरो फैनो हायैनि खारनाव दिनै गगामुख आनसलिक खौसेथि बर' सुबुं आफादा आंखौ लेंहरनायलाय आं दिनै बे सेथि जा आसनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि कन्स्ट्राक्शन अफ लेट्रिन बाथरुम विथ रानिं वाटार फेसिलिटि होननाय मोनसे आसनि हमदोंमोन आरो बे आसनिखौ दिनै अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जादों आरो खुन्था थंसे गायसननाय जादों। दा बे हिसाबै बे हाबाफारिखौ आसलते मानगोनां बिकेडब्लिउसिनि चिफ बिथाङासो मावनो गोनांमोन, किन्तु बिथाङा फैनायाव एसे उसुबिदा जानायलाय आंखौ दायित्व हरनाय हिसाबै दिनै बेखिनि हाबाफारिखौ मावजेननाय जादों। आरो 2021 आरो 22 मायथाइयाव बिकेडब्लिउएसि नो आसाम सरकारा 13.8 कौटि रां थाखा हरदोंमोन। बे रांजोंनो जोंनि जिल्लायाव माखासे मोनफ्रोमबो आनसलिकआव बिदिनो 8 लाख खरैहाय मोनसे आसनि हमनाय जादों आरो बे आसनिफोरखौ दिनैनि तारिखआव बेखेवनो गोनांमोन, किन्तु बेखौ जोबनो हायाखिसै बिथाङा फैनो हायैनि थाखाय। आरो बिदिनो आङो खोनानाय मथे धेमाजियावबो जानो गोनांमोन बेबायदि प्रग्राम मोनसे आरो गुबुन आनसलिकफ्रावबो जानो गोनांमोन, किन्तु दिनै जोंनि गगामुखआव बेखिनि हाबाफारिखौ जोङो जयैनो खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बारग' लेङाइ आफादगिरि रतन बसुमतारी आरो दिनैनि बे प्रग्रामाव बर' साहित्य सभानि मानगोनां सिडब्लिउसि मेम्बार बिमल दैमारि आरो खोदोमगुरि हाइ स्कुलनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि बिमल दैमारि बिथां आरो जोंनि बे जायगानिनो बरल'नि गुदि थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि राजकुमार बसुमतारी आरो आबोफनि मानगोनां सेन्ट्रेलनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि कमिला ब्रह्म आब' आरो लोगोसेयैनो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हाबावदों गगामुख दख'रा आबोफनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि गुनरि ब्रह्ममोन आरो लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो XBLT वेलफेयार ससाइटिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो सारेन्डार NDFBनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि आरो जोंनि बे जायगानिनो मानगोनां रोंगौसा आरो बारग' फोरोंगिरि मानगोनां बिहुला बसुमतारी आदा आरो बिजय ब्रह्म आदा बिथांमोनाबो आरो गुलाब बसुमतारी आदा बिथांमोनाबो बेवहाय बे हाबाफारियाव नुजाफैनो हादों। आरो लोगोसेयैनो आङो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरो, मानो होनबा दिनैहाय मोनफ्रोमबो जाथि संगठनानो बेवहाय फैनानै जयैनो बे हाबाफारिखौ जाफुंहोदों आरो लोगोसे फैबावनो हाबावदों ब्रह्म धोरोम आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन आरो बाथौ धोरोमारि आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोङो गगामुख दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जानानै बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय बरायनाय थायो आरो फिउचाराव जाहाथे जों जयैनो खामानि मावलायनानै जोंनि जायगानि जा समस्याफोरखौ सुफुंनायाव बिथांमोना गोख्रों मदद खालामगोन होननानै बुंदों आरो बे हिसाबै जोङो जयैनो खामानि मावलांब्लासो जोंनि बे जायगानि जा गोग्लैसोना थालांनाय जायगाफोर दं बे जायगाफोरखौ जोङो जौगाहोनो हागोन।